खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 जानुवारि बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोमाना थानाय मुवाखौ मोनफिनगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। बृष राशि। नोंथांनि आरजिना लानाय रांखावरिफ्रा जोबस्रांलांगोन, रांखावरिनि आंखाल जागोन। मिथुन राशि। हरखाबै नोंथांनि उदैया सानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कर्कट राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, बिमाया जोबोरैनो दुखु मोनखांगोन। सिंह राशि। नोंथांनि देहायाव जानाय बेराम आजारफ्रा मोजां जागोन, सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। कन्या राशि। नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो थांखि लानायाव जेननांनो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। गावनि खामानिखौ गोजौ फारसे जौगालांहोनो हागोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि। गोजौ सोलोंथाइ लानो नागिरनायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन, गोसोआ दुखु मोनखांगोन। धनु राशि। गोसोआव बायदि साननाय सोमजिगोन, गुबुन दाबसे गोजान जायगायाव सान्थियै थाहैनो गोसो जागोन। मकर राशि। हरखाब गावनि आंगोजों नागारना थांजागोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरगोन, गथ'खौ लानानै जिंगासिनांगोन। मीन राशि। गोसोआव माखौबा लानानै गिनाय सोमजिखांगोन, दाबसे जायगायाव थाथेरनो हायै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान, एस्टनिया, नेपाल, भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।